दा दानखांबाय जाबाय नै मा बियो नाय आंगुर फिथाइ आंगुर आं दा लोगोफोर ना एवगासिनो दहाय नोंसोरनो खोन्थानो माने टाइम मोनदिया दा नै एवनायखौ खोन्थागासिनो नोंसोरनो लोगोफोर जोंहानि न'आ बायला सिलालै जोंहानि न'आ बायला सिलासो नै नाय दरजा बेरानि आं बेयाव एवगासिनो मानो होनोबा दिनै अखा हादोंना बिनिखायनो खोमसि जादों मोजाङै फट'फोरखौ लानो मोनाखै माने सिख्लाया माने हाब्रु जाजोबदों जोंहानिया दा नोंसोरनो आं खोन्थागासिनो नै बेखौ एवनायनि उनाव बे खिन्थु ना माने ना बेदर नङा बेयो नानि खर' ओमफ्राय मायबा मायबि दङ आरो लोगोसे माने बेखौ मुरि घन्टा बानायगोन जों ओमफ्राय मोजांखौ दा एवसिगोन आं एवा माने जोंहा आनैया एवगोन ओमफ्राय दा अखा हादोंमोन नालाय नोंसोरनो आं सिख्लाखौ दिन्थिगासिनो नै नाय जोंहा ना सेटलाया माबायसा जादों माने हाब्रु गोजा जादों ओमफ्राय नै आनैमोना बेयाव दुगैगासिनो ओमफ्राय नै मानसिफोरा बे माबा भिडिअ नायगासिनो ओमफ्राय नै बे जाबाय जोंहानि मा बुङो बर' ओरैनो आमायसो होनना बुङोना आमाय हाय माने बे जाबाय दहाय ना गिदिर दाननायखौ थारमाने फेसबुकआव स्टेटास होआंसै नै नै भिडिअ हरदों नै जोंहानि हाय लिंला फाय ओमफ्राय दा जोङो बे जोंहा नानि ओमफ्राय जों दा नैबेयाव सानैबो माने मुरि घन्टा बानायगासिनो आरो भिडिअखौ जोबजासे नायलांबाय लोगोफोर आंनि भिडिअखौ साबस्क्राइब बानायाखैबा बानायनानै ला आरो गोदान भिडिअ नुनो